सोमावसारनायखौ फोसावदोंमोन आरो बै समनिफ्रायनो दुलाराय बर' माहारियानो उनफिननानै थायाजासे, उनथिं नायफिनाजासे, जिरायाजासे, जायखिजाया थासारिजोंनो जुजिनानै, जायखिजाया जि परिबेसानो फैया मानो बेजों जुजिनानै सोमावसारबोदों। आरो बे सोमावसारनाय, बड'लेण्ड सोमावसारनायनि गेजेरजोंनो बिएससि मोन्दों, बिटिसि मोन्दों। दिनै बे बड'लेण्डखौ जुदि बड'फाया सोमावसारामोनबा बर'फोरनि राव थुनलाइ, बर'फोरनि हारिमु, बर'फोरनि हा हुनि मोन्थाय, बर'फोरनि राजखान्थिनि मोन्थाय बेखौ बयबो बावलांसिगौमोन आरो बर' हारिया बेंगुरा जानानै संसार जानांगौ जागौमोन। ओंखायनो बड'फानि जि सोरगोआरि जिउ सोलेर, बिनि खाथियाव आं दुलाराय बर' माहारिनि जानानै दिनै खुलुमनाय जासिहरदों, रोजा रोजा साबायखर जासिहरदों। बिथाङा सोरगोआव थानानै अराय सम जोंखौ बोर सारस्रि हरगोन, बिनि थाखाय बिथांनि खाथियाव आर'ज गाबदों जे मानोना बिथांनि बे आद्रा सिमां जे बड'लेण्डखौ सोरजिनानै बुहुमाव बर'फोरखौ मोनसे गेदेमा हारि महरै गायसननो, राव थुनलाइ हारिमु गासैखौबो लानानै मोनसे गोथां हारि हिसाबै थांनानै थानायनि थाखाय मोनसे आलादा रायजो सोरजिनो थाखाय जि सोमावसारदोंमोन, बै सिमांखौ बिथाङा नुजेननायनि थाखायनो, बे हाबाफारिखौ बिथाङा लाजेननायनि थाखायनो दिनै जोङो बिखा फोरदाननानै बर' फिसा हिसाबै बुहुमाव थांनानै थानो हादों। ओंखायनो आं बिथांनि खाथियाव खुलुमनाय जासिहरो। बेजों लोगोसे बे 32 बोसोर सोमावसारनायाव जायफोरा अबथिरा जिउ गारनांबाय, पुलिस मिलिटारिनि गुलि जानानै जायफोरा बेंगुरा जानांबाय, जायफोरा अरायनि थाखाय बे संसारखौ नागारनानै थांनानै गोनां जाबाय, बे मुंख्लंफोरनि खाथियाव आङो गोसो गोरबोनिफ्राय आंनि खुलुमनायखौ जासिहरदों। मुंख्लं न'खरनिसिम दुखु मोननायखौ फोरमायहरदों। बिथांमोननि सेक्रिफाइसनि थाखायनो बिएससि जादों, बिटिसि जादों आरो बड'लेण्ड सोमावसारनाया दिनै दुलाराय मुलुगावनो मोनसे मुंदांखा सोमावसारनाय महरै गनायथि मोनदों। दा फैबाय थानाय समाव बिथांमोननि आशिर्बाद बोरखौ जोंनो नांगोन, बेखौ जाहाथे बिथांमोना हरो। आरो जोंनि खोथाया थोंजोङैनो आङो मोनसे खोथाखौ बुंनो नागिरदों, बड'लेण्ड मोनाबा बर'फ्रा मालाबाबो मोनसे गोथां हारि, एखुथा हारि, राव थुनलाइ हारिमु गोनां मोनसे गोथां हारि, सिनायथि गोनां हारि हिसाबै थांनानै थानो हानाय नङा। ओंखायनो जि एना एनियानो जाया मानो, जि दान्थे बिदान्थेयानो जाया मानो, बर'नि गासैबो थाखोनि सुबुंफोरखौ, राजखान्थिनि दैदेनगिरि, एमएलए, एमपि, जायफोरनिखि धोरोम आफादाव दङ, समाजारि आफादाव दङ, सोमावसारनाय रिभलुसनारि आफादफ्राव दङ, आं बयखौबो गासैबो माने एना एनिफोरखौ नागारनानै बड'लेण्ड सोमावसारनायाव खौसे जानो थाखाय आं खावलायदों। बड'लेण्ड सोमावसारनायनि लामाया मोनथाम। मोनसेया जाहैबाय जोङो आबुं सोमावसारनाय मास मुभमेन्टखौ जों लांनांगोन। नैथिया जाबाय राजखान्थि, राजनितिक भाबै खौसे जानानै जोङो एमएलए, एमपि दैथायहरनानै पार्लियामेन्ट आरो एसेमब्लियाव बड'लेण्डनि जों आवाजखौ होनो हानांगोन, दाबिखौ दैखांनो हानांगोन। आरो थामथिया जाबाय जोङो सावरायलायनांगोन, गुबुन हारि, जोंनि हारि गासैखौबो खौसे खालामनानै सावरायलायनायनि गेजेरजों बड'लेण्डनि लामा सुस्रांनायनि लामाखौ दिन्थिनांगोन। बे मोनथामबो लामायाव गासैबो थाखोनि बर' फिसाफ्रा खौसे जागोन, आं बेखौ हास्थायदों। इयुननि समाव गासैबो एना एनिफोरखौ नागारनानै बयबो खौसे जानांगोन। सोरबा राजखान्थिगिरिया दिनै उल्थां फाल्थां खोथाफोर बुंदों, बियो बर' हारिनि थाखाय दुखुनांथाव जादों। बड'लेण्ड दाबिखौ लानानै आङो बयखौबो खावलायगोन जाहाथे उल्थां फाल्थां खोथा बुङा। बे जेसेबां गिदिर नेतायानो जाथों, बेसेबां माने साननो हनो गोरों मानसियानो जाथों, मानोना बर' हारिया थांना थानायनि बयनिख्रुइ गोथारसिन माबा मोनसे हाबाफारि दङबा बे जाबाय बड'लेण्ड दाबिनाय आरो बड'लेण्ड सोरजिनाय। सार, एबार फैबाय थानाय बड'लेण्ड आन्दलनाव रायजो राजाफोरखौ माबायदि बाहागो लाजानो लुबैयो? बड'लेण्ड आन्दलनाव अलरेडि रायजो राजाफ्रा खौसेखा आरो बे खौसेखौनो लांबाय थायोब्ला भारतआव गोदान रायजोखौ सोरबा मोन दामोन, बर'फ्रा जे आलादा रायजोखौ मोनगोन, आं बेखौ गोसो गोरबोजों फोथायो। मानोना आं सासे बर' फिसा हिसाबै बर' हारिनि जौगानाय, बर' हारिनि रैखाथि, बर' हारिजों नि गोरिब गुन्द्राफ्रा जौगाबोनायखौ अराय सम लुबैयो। दा बिनिखायनो बर' हारिया खौसे जानांगौ। सोरबा साख्रि मावदों, सोरबा बेफार फालांगि खालामगोन, सोरबा राजखान्थि खालामगोन, सोरबा बायदिसिना खामानियाव थागोन, नाथाय बड'लेण्ड दाबियाव जाहाथे जों खौसे जानानै बयबो आवगायलाङो, जों बेखौनो लुबैयो। बड'लेण्ड नङाबा बर' हारिया थांनानै थानो हानाय नङा। दा बिनिखायनो बड'लेण्डनि बेलायाव जाहाथे जोंहा मोननै साननाय थाया, बयनिबो साननाया मोनसेयानो जायो जे जोङो जेरैखि जे सोमावसारनांगोन आरो बड'लेण्डखौ जोङो लानांगोन। बेवहाय जाहाथे बयबो खौसे जायो, आं बेखौ खावलायबाय।